खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन बेलासिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फरायसाफोरनि थाखाय गोनांथार आपडेट। जेब्लासिम आं गिबि मन्थ्रि अब्लासिम आयेन बेरेखायै हाबफैनाय मिया सुबुंफोरा गोजोन मोननो हाया। हिमन्त बिश्व शर्मा। नगावआव निजुत मयना बिथांखिनि सिङाव फरायसाफोरखौ लुथिनायनि दायाव सिनियर एसिस्टेन्टखौ सासपेन्ड खालामनाय जादों। 2025 मायथाइनि हाफ यारलि एग्जामिनेशन्स आनजादनि थाखाय फरायसालिफोरनि नायदिंगिरिया एसअपि फोसावदों। मणिपुरनि चुराचान्दपुराव रौनियाफोरनि मोनसे अपारेशननि समाव 4 कुकि बिग्रायारिफोरनि जिउ खहा। हाइलाकान्दियाव लामायाव आइजोनि जिउ खहा। सन्देह गोनां लोगोरिखौ नागिरबाय पुलिसआ। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ फरायसाफोरनि थाखाय गोनांथार आपडेट। 2025 मायथाइनि नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप आनजादखौ सोरखारि आरो ओनसोलारि फरायसालिफोरनि रोंगौथि गोनां थाखो 8 नि फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनो थुलुंगा होनो थाखाय थियारि खालामनाय जादों। दा बे आनजादआ 2025 मायथाइनि 13 नबेम्बराव जागोन। फरायसाफोरा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन एप्लाइखौ vidyarthi.co.in आव खालामनो हागोन। आरज गाबहरनायनि जोबथा खालारा 20 नबेम्बर 2025 आरो एडमिट कार्डआ 1 डिसेम्बरनिफ्राय फोसावनाय जागोन। सायख'जानाय फरायसाफोरनो थाखो 9 निफ्राय थाखो 12 सिम बोसोरफ्रोमबो 12,000 रांनि स्कलारशिप होनाय जागोन। बोसोरारि बिमा-बिफानि आयआ 3,25 लाख रां एबा बेनि खमसिन जानो नांगोन आरो गावनि इउडाइस क'डखौ बाहायनानै नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव रेजिस्टार खालामनो नांगोन। बांसिन मिथिनोब्ला फरायसाफोरा vidyarthi.co.in आव नायनो हागोन एबा हेल्पलाइन नम्बर 0361 355 8170 नम्बराव सौहैनो हागोन एबा 9435 77 6767 नम्बराव वाट्सएपनि गेजेरजों मेसेज हरनो हागोन। नैथि खौराङाव दङ जेब्लासिम आं गिबि मन्थ्रि अब्लासिम आयेन बेरेखायै हाबफैनाय मिया सुबुंफोरा गोजोन मोननो हाया। हिमन्त बिश्व शर्मा। समबारखालि आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि गासै हादोरसायाव आयेन बेरेखायै दखल खालामनायखौ नोजोर होनानै होखारनाय हाबाफारिफोरा सोलिबाय थागोन। जामुगुरि हाटआव जानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै शर्मा बिथाङा बुङो दि आयेन बेरेखा मियाफोरा जेब्लासिम गिबि मन्थ्रि थागोन अब्लासिम गोजोन मोननाय नङा। गिबि मन्थ्रिया बुङो दि बिश्वनाथ जिल्लानि बेहालीजों लोगोसे गोबां ओनसोलफोराव नटिस दैथाय हरखाबाय आरो होखारनाय खामानिया सोलिबाय थागोन। बियो बुंबावदों, नोंथाङा गोसोखां खाम्फायाव आरज गाबब्लाबो गोजोन मोननाय नङा। जेब्लासिम आं गिबि मन्थ्रि थागोन अब्लासिम आयेन बेरेखा मियाफोरा नारसिननायाव थागोन। शर्मा बिथाङा बेखौबो मुंख'दों दि हादोरसा सरकारा फैगौ गोजां बोथोरनि एसेम्ब्लिनि जथुम्मायाव गोबां हाबा लानायखौ आयेन बेरेखा खालामनो थाखाय मोनसे बिल लाबोनो सानदों, जेराव 7 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। नाथाय बेरेखा दोलोफोरा सोरखारखौ सोंखारिनानै बुङो दि होखारनाय हाबाफारिफोरा गुबैयै बेंगलि राव रायज्लायग्रा मुस्लिम हारिखौ नोजोर होयो, जायखौ गोबां समावनो मिया बुंनाय जायो। थामथि खौराङाव दङ नगावआव निजुत मयना बिथांखिनि सिङाव फरायसाफोरखौ लुथिनायनि दायाव सिनियर एसिस्टेन्टखौ सासपेन्ड खालामनाय जादों। नगाव जिल्लायाव सासे गागि हेफाजाबगिरि पवन कुमार बराखौ निजुत मयना स्किमनि सिङाव फरायसाफोरनिफ्राय रां बुथुमनायनि दायाव सासपेन्ड खालामनाय जादों। जिल्ला कमिशनार देबाशिष शर्माया नगाव टाउननि दाउसन माल्टिपार्पज फरायसालिखौ हरखाबै नायदिंनाय समाव मिथिनो मोनो दि फरायसाफोरनिफ्राय सिनायथि कार्ड, रेजिस्ट्रेशन आरो गोबां फोरमान बिलाइफोरनि थाखाय रां लानाय जादों, जायखौ स्किमनि नेमफोरा गनायथि होआ। फरायसाफोरा बुंदों दि जायफोरा रां होनो राजि जायाखैमोन बिसोरखौ बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फा होनाय जायाखै। फरायसालिनि गोरायुं तपन बैद्यखौबो बे बेले-बेजेनि सायाव खेंफोरथि होनो खावलायदों। जिल्ला खुंथायआ नेमखान्थि बादियै नायबिजिरनायखौ जागायदों आरो हुमखि होदों दि फरायसालि अनसाय हाबाफारिनि सिङाव जायखिजाया सोबख'नायनि थाखाय गोख्रों राहा लानाय जागोन।
ब्रैथि खौराङाव दङ 2025 मायथाइनि हाफ यारलि एग्जामिनेशन्स आनजादनि थाखाय फरायसालिफोरनि नायदिंगिरिया SOP फोसावदों। आसामनि फरायसालि नायदिंगिरिनि मावखुलिया फैबाय थानाय खावसे बोसोरारि आनजाद 2025 नि थाखाय मोनसे आबुं स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर SOP फोसावदों। गोजौ गेजेरारि HS सेथि बोसोर आरो नैथि बोसोरनि फरायसाफोरनि थाखाय आनजादा 10 नबेम्बरनिफ्राय 26 नबेम्बर 2025 सिम बर्डजों सोमोन्दो थानाय गासै फरायसालिमाफोर, जौसिन गेजेर आरो जौसिन गेजेर फरायसालिफोराव जागोन। फसंथाननि गाहायफोरा गासै खुंथायारि आरो लजिस्टिकेल लाहार-फाहारफोरखौ मोजाङै फसंनाय जादों आरो आनजादनि आब्रुथि गोनां आरो रोखा खुंथायनि थाखाय आबुङै बिबान गोनां जागोन। मोनफ्रोमबो आनजाद मिरु सालायगिरिया 8 नबेम्बर खालि फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगानि गेजेराव जनरल इनचार्जनिफ्राय सिल खालामजानाय सोंथि बिलाइनि पेकेटफोरखौ लानांगोन। बेफोरखौ मोजाङै लाखिनांगोन आरो मोनफ्रोमबो आनजाद जागायनायनि 5 मिनिट सिगांल' खेवनो नांगोन। बे रेबगान्थि लाखिनाया गोनां। फरायसालिफोरा बिबान थि खालामनो थाखाय राननायनि खारिथि, खालार, सम आरो मोनग्रानि सागान लिरथुमनांगोन। बेफोर मानगोनां मावफुंनाय नेमखान्थिखौ सिफायोब्ला 8 जुन 2025 अक्ट'नि आसाम सोरखारनि गोसोखां बिलाइनि बादिब्ला आब्रुथि गोनां राहा लानाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ मणिपुरनि चुराचान्दपुराव रौनियाफोरनि मोनसे अपारेशननि समाव 4 कुकि बिग्रायारिफोरनि जिउ खहा। 4 नबेम्बर खालि फुंबिलियाव जानाय अपारेशननि समाव भारतारि रैखाथि हान्जाया मणिपुरनि चुराचान्दपुरनिफ्राय 80 किल'मिटारसो सोनाबथिं थानाय कानपि गामियाव इउनाइटेड कुकि नेशनेल आर्मी (UKNA) नि 4 सोद्रोमाफोरखौ बुथारो। बे दाङाबाजिया अब्ला जागायदोंमोन जेब्ला उदखारिफोरा आर्मिनि काफिलाखौ जेबो खौरां गैयाजासे गुलि गावदोंमोन। बे गुलि गावग्लुंनायाव 4 उदखारिफोरनि जिउ खहा जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। आर्मिया बुंदों दि बे अपारेशनाव UKNA नि बावैसो जानाय दायफोर जेरै गामिनि गाहायखौ बुथारनाय, जायगानि थागिबिफोरखौ सिगिनाय आरो ओनसोलखौ दिदोमथि गैयै खालामनो नाजानाय बायदिनि फिनजाथाय महरै खालामनाय जादों। रैखाथि हान्जाफोरा दासिमबो खाथि-खालानि ओनसोलफोराव नागिरगासिनो दं। 6थि खौराङाव दङ हाइलाकान्दियाव लामायाव आइजोनि जिउ खहा। सन्देह गोनां लोगोरिखौ नागिरबाय पुलिसआ। 2025 मायथाइनि 4 नबेम्बर खालि फुंनि समाव हाइलाकान्दि जिल्लानि गग्लाचेरा साहा बागान ओनसोलाव रीता राजभर मुंनि सासे आइजोखौ खास्रि-बिस्रियै बुथारजानाय खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। लाला पुलिस थानानि पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गुड्डु फासि मुंनि सासे दायनिगिरिया बिनि गोदोनाखौ सिखाजों दानस'नानै जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। जायगानि सुबुंफोरा बुङो दि रीता आरो दायनिगिरिफोरा गावजों गाव सिनायोमोन आरो रमान्टिक सोमोन्दोनि थाखायनो बे बुथारनाय जाथाया जानो हागौ। पुलिसआ एस्टेटआव गोख्रै थाङो, बिथांनि गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो आरो खारखोमानानै थानाय सुबुंखौ हमनो थाखाय मानसि नागिरनायखौ जागायदों। ओनसोलनि थागिबिफोरा सोमोनांदों आरो थाबैनो न्याय होनांगौ होनना दाबि खालामदों। पुलिसआ दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमगोन होनना खोथा होदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।